Good morning. दासो सिखारदों आंबो दिनैहाय हरावहाय उन्दुनाया थांनाय हराव उन्दुनाया एसे लेट जादों 4टायावसो उन्दुनाय जादों निउज कालेक्ट खालामनो भिडिअबो खालामनो हानाय जायाखै एक्चुअली बयबो खोनाखाबाय बा नुखाबाय जानांगौ मानो होनना बुङोबा दिनैहाय बन्द होदों जोंनि एक्स-एन-डि-पि बेजों लोगोसे बनसु आफाद दं ओमफ्राय बर' जास्टिस फराम गासै बिदिनो मोनब्रै मोनबासो ज' लोगो नांनानै जोंनि सार रन्जन दैमारि जिहेतु आरोबाव फिन खनसे जिउ जोबजासिम बिथांनि साजा होनायनि नामावहाय दिनै आरोबाव एक्स-एन-डि-पि जों लोगोसे गासै मोनबा आफादा बन्द खालामनाय जादों किन्तु बङाइगाव डिस्ट्रिक्टआव बर'फोरनि होनना बुङोब्ला बन्दखौ मानिनो नागिरा एक्चुअली बावहाय बन्द खालामनो फैयोब्ला गुबुन बेबस्थासो जानो नागिरो गुबुन लाइनजोंसो लानानै थाङो किन्तु दिनै आसा खालामदों गासैबो बर' रायजो राजाया बे बन्दखौ मानिनानै सोलिदों जाहाथे जेबो दावराव दावसि जाद्लाया दिनै जोङो बुंबाय थानांगौनि बा बुंबाय थालायनांगौ गैयाखौ आं सानदों गोबां खोथा बुंनो सानदोंमोन गोबां खोथा दङमोन नाथाय बुंजोबनो हानाय नंला बुंनो सानबाबो बुंनो हाला सम लानानै दिनैनि बे बोथोरावहाय बा जों सोरखौबा आसि थुनानै बुंबाय थानायनि सम गैयाखौ होननानै आं सानो आरो बेफोरबायदि बुंबाय थालायबाय थानानैबो लाब गैया होननानै आं सानो मानो होनना बुङोब्ला स्रोदनो खामानि मावनाय बा सारखौ आरोबाव फिन माबायदिहाय जों लाबोफिननो बावनो हागोन बेनि खोथाखौसो जों सानलायनाया मोजां जागोन होननानै आं सानो नाथाय जोंनि दैदेनगिरिफोरा बेफोरबायदियाव सोरबा बे सासेयानो होन बा बे सासेयानो होन नाम थांखिना बुंनो थांला आङो सोरबा सासेयानो होन बेबो बेखौ बुङो बेबो बेखौ बुङो नाथाय बिथांमोना इन्टारेस्ट होनाय बा गोसो होनायखौ आं नुनो मोनाखै दे बेफोर खोथाखौ आं दिनै बुंबाय थाला दिनैनि बे दिनावहाय नांगौला उनाव सम बोथोर लानानै बा सानथामसोनि उनावहाय आं बेनि सायावहाय गोदानै आरोबाव फिन भिडिअ लाबोबावगोन होननानै आं सानो मैया बिदिनो सुबुं गौमाबो लानाय जादों क'क्राझाराव बनसुजों लोगोसे गुबुन आफाद बिथांमोना गुबुन खोथा गुबुन होनलायदों बिथांमोना होनलायबाय थाथों आंहा बुंनांगौ बावहाय जेबो गैया जायखि बर'नि दैदेनगिरि इन्टेलेक्सुवेलफोर आरो गुबुन आफादगिरिफोर नोंथांमोनाबो एसे साननाया मोजांसै खुगायाव बांद्राय बुंलायबाय थायालाफानो बा सोरबा सासेखौ आसि थुनानै बुंलायालाफानो ज' लोगो लालायनानै ज' सावरायलायनायासो मोजां होननानै आं सानो गुबुन बिथिङावनो होन बा मायावनो होन जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा आसि थुलायबाय थानाय बा सोंखारिलायबाय थानायखौसो नुनो मोनदोंमोन बे सानसे साननैनि गेजेराव नाथाय जोंनि सासे सागानगिरि बिथांनि सायाव जे सोरबाया बा बै सासेया एसे मोजाङैनो सावरायनांगौमोन बा गोसो होनांगौमोन होननानै आं सानोमोन नाथाय बिथांमोना रावबो बिनि फारसे गोसोखौ होनायखौ नुवाखै आरो खामानि मावनायखौ नुनो मोनाखै थ' जोंहा गोबां जोंनि आफादनि सेंग्राफोर बिथांमोनाबो गोबां आसा दङमोन आरो आसाया बिनि सायावबो थाबाय थागोन जोंनि बर' आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो ज' जादलायनानै बा खौसेथि
जानानै मोनसे खामानि मावलांनो नाजानायासो साबसिन जागोन होननानै आं सानो। सोरबाया दिनैनि दिनाव गावबा गाव भेक्सिनखौ लालायबाय थायो, नाथाय भेक्सिनखौ लालायनानै जेबो लाब गैया आरो नागारलायनांसिगौ जोङो बे भेक्सिन होननाय सोदोबखौ। बे सोदोबखौ जों नागारलायनांगौ। गेजेराव माबा मोनसे जाबाय, जोबनानै थांबाय। आसा खालामदों नेक्स्ट 25आव जोंनि एक्स-एनडिबिफोरा खौसेथि आरो दैदेनगिरिफ्रा 24आव 2024 आरो 2025 बावहाय मोजाङै खौसेथि, गोगोम, गोरा, मजबुत जानानै थागोन होननायखौ आं मिजिंथिदों। जोंनि एक्स-एनडिबि सेंग्राफोर बिथांमोनखौबो आं खावलायगोन, दिनैनि दिनाव बांद्राय हाखा दावरा बा सोरबा दखान बन्द' खालामनो जर-जबस्ति खालामनो नाङा। नाथाय बेफोरखौ बयबो बर' रायजो राजा दिनै दखान बा गारि गुरा सालायालाबानो थादोंब्ला बै सासेयाबो दिनै सालायनाय नङा, आंबो सालायनाय नङा, बैबो सालायनाय नङा। गोबां खोथा बुंबाय, बावहाय जुदि गाज्रि खोथा बुंनाय बाहायदोंब्ला बा सोरखौबा गाज्रि रोखोमै बुंनायाव नांहैनाय बायदि मोनदोंब्ला बिथांमोनाव आं क्षमा बिदों। लोगोफोर, आं दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।